गुबुंले माखासे बेथ' जोबोद सिरियास बाथ्रा आंथ' जेब्लानो आंनि बे जिल्ला बा आनसलिक लेभेलाव थानाय जोंनि मावथि लोगोफोरजों जेलानो रायलायो प्रत्येक बारावनो गोदान गोदान माने बेबायदि प्रब्लेम जों मिथिबाय थायो। मैयासो नै बावैसो जोङो बाक्सायावबो मुसलपुराव गोदान आफाद दानानै फैदोंमोन। गोदान नेहाथारिजों आं मैया जेलानाखि मोनाबिलियाव रायलायो होमबाबो बिथाङा आंनो मोननै आरो प्रब्लेम खोन्थाहरदों। दाख्लैबो रायलायदोंमोन बिथाङा बेबायदिनो आरो मोनसे प्रब्लेम खोन्थाहरबावदों। माने जेलानाखि जों दानो थाङो होमबा आबुबनिबो सोद्रोमाफोरबो दंमोन बाहाय बिथांमोना एकदम माने गोसो गोरबोजोंनो गाबख्रावनानै बुंनाय बादिनो बुंदों जे जोंनो बर' समाजनि बे दैदेननायखौ नांगौ। समाजाव बेबायदि गुबुंले थासारिया बांसिननिफ्राय बांसिन जागासिनो दं। जोबोद सैथो बाथ्रा नोंथाङा जेखौ सोंदों आरोखि जे जोंनि गेजेराव दा बेबायदि थान्थिक गैयै अबस्था मोनसे जानानै दङ आरो बर' समाजा बाहाय दायित्व दङ। दा बेहाय सोंनांगौ बाथ्रा बेनो जे खायफा जोंनि मानसिफ्रा बिनि गुरुत्तखौनो होआ आरोखि जे बर' समाजखौ मानो नांगौ। बर' समाज माने समाज आफाद समाज हिसाबैथ' बे जोंनि जिउ खांनायनि बे आजै आजौ जों मिथियै समनिफ्रायनो बे दंखायो। नाथाय आफाद हिसाबै बेखौ दिथा होग्रा जुदि गैयाब्ला बे खामानिखौ जों मावफुंनो हाया। दा जोंनि गेजेराव नों थुनलाइ आफादनि बाथ्राखौनो होन फरायसा आफादनि बाथ्राखौनो होन हारिमुनि बाथ्राखौनो होन बा बेबायदिनो दालाय दालाय जि बिथिङाव जे जोंहा आफादफोर दङ बे आफादफोरा गासिबो समाजजोंनो दंफायो। दा बेखौ बिथांमोना गाव गाव आफादनि खामानिफोरखौथ' सोलोंथाइया सोलोंथाइनिखौ हारिमुवा हारिमुनिखौ मावगासिनो दं। नाथाय जि बाथ्रा जायखौ नोंथाङा मख'दों जे गुबुंले थासारि बे लोंनाय जानायाव ड्राग एडिक्ट जानाय बा थाखानाय न'खरखौ सिफायनानै फिसा एबा फिसा माने बिसिया हिनजाव बा हौवाया खारलाबायनानै गोदाव सोराव जादलाबायनाय बा दायना बे खोमसि फोथायनायखौ लानानै जेनाखि थासारि बेफोर बे गासिबो खामानिखौ आसलथे बे साहित्य सभा थुनलाइ आफाद हारिमु बिसोरो बेखौ बेहाय सौहाहैजोबा। दा बेफ्राव मावनो आलादा मोनसे संगठन नांगौ जायखौ मोजां बाथ्रा जे जोंनि सानैसो मानसिया साननानै बे आफादखौ गायसनदों माखासे बोसोर सिगां। बेनिखायनो जोंहा गोबां खामानि दङ नाथाय बेखौ मावफुंनो जोंल' हाया जों बयखौबो लोगोआव लाफानांगौ आरो लाफायोबो। जायगा जायगा जों मदद मोनो जायगा जायगा जों मदद मोना। नाथाय मावनांगौ हाबाया जोबोद दङ आरो जोङो जुदि बेफोरखौ मावफुंनो हायाब्ला जे समावहाय जोङो दानिफ्राय 100 बोसोर बा 150 बोसोर आगय जोंनि बर'नि जे अबस्थामोन सेरखाय फेरखाय आरोखि गोदाव सोराव रावजोंबो माने मोजां होनजायै नासयजानाय बेबायदि अबस्थामोन जों बेबायदि अबस्थायावसो थांफिनगोन। ओंखायनो जोंहा बे दुलाराय बर' समाजनिफ्राय गोख्रों मोनसे सिमांल' नङा जोंनि नाजानाय दङ। मिजिंथियो रायजोफ्रा बिनि रेसपन्स होगोन बेहाय बाहागो लाफागोन। जोङो जोंनि आफादखौ गोख्रों खालामनानै ग्राउन्ड लेभेलावहाय बेथ' जोंनि मिरु आफाद जाहैबाय बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट ओमफ्राय प्राइमारि लेभेलफ्राव जोङो दाफुंजोबनो हायोब्ला बिसोरनि माध्यमैनो जेब्लानाखि सांग्रांथि बा एवेयारनेस प्रग्राम जों खुंबाय थानो हायोब्ला माने जोङो जेखौ सानदों बेखौ 100% सानसेयैनोथ' हायाब्लाबो जोङो जोंनि साननायाव साबसिन जों आगान सुरलांनो हागोन होननानै मिजिंथिनाय दं। खुलुमबाय फुंजानिनि गाहाम अनसायबाय। जों दिनैहाय बे थि खालामखानाय जोंनि दुलाराय बर' समाजनि 5थि बोसोरारि आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादनि 8थि बोसोरारि जथुमनायखौ बेवहाय बागानसालियाव थानाय जोंनि हाब्रुबारियाव थानाय जोंनि क'क्राझार प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि मावख' लांगोनायावनो जों खुंनो लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो बिनिनो बानजाय आफादनि मावख'खौ दिनैहाय जों बाहाय बेखेवबाय मोजाङै मोजांनो आरो आंजों लोगोआव दङ बिथां दुष्मन्त ब्रह्म बिथाङानो ओरै नोंथां खाथियाव फैदो बिथाङानो जोंनि बे बानजाय आफादनि आफादगिरि आरो लोगोआव दंफायो जोंनि बे क'क्राझार प्राइमारिनिनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुपेन ब्रह्म बिथांमोननि बे गोख्रों नाजानाय आरो हांख्रायनाय आरो बिथांमोननि मददावनो जों बेखौ खुंनो आखायाव लादों आरो बे जोंनि दुलाराय बर' समाज आरो जिल्ला बर' समाजनिदि जे बोसोरसालिया खुंनाय बियो जोंनि रुटिन बियो अबेबा बोसोरफ्राव जों खुंनाय जाया नाथाय बिदि होननानै बिनि जेनाखि गोनांथि बेयो खमाया आरो देग्लायथ' दानि बे सोलिनाय बारहावा समाजनि बे मोजां गाज्रि गासैबो सुख दुखनि बाथ्राफोरखौ लानानै जोङो बे जथुमनायाव सावरायनो सानदों आरो बिनिफ्राय जोंनि गेजेरावहाय जों बाहाय आलासि हिसाबै जों थि खालामनानै लाखादों जिहेतु बर' समाजनि बाथ्राखौ समाजनि
गुदि खिथा जाय मिथिनाय जायहा लोब्बा दङ बेबायदि मानसिखौ जों लाबोनानै बाहाय आलासि हिसाबै जोङो नोंथां रायजोफोरनि गेजेराव प्रेजेन्ट खालामनो नाजादों आरो बिथाङानो जाबाय डक्टर अनिल बर' बिथाङा गुवाहाटि इउनिभारसिटिनि फकलर डिपार्टमेन्टनिनो हेड आरो नै थांनाय बोसोरावसो बिथाङा पद्मश्री बान्थाबो मोनदों जों बिथांखौ गाहाय आलासि लाबोगोन आरो लोगोसे जोङो दुलाराय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिबो आफादगिरि सानैखौबो जोङो हांख्रायदों बिथांमोननि गेजेराव दुलाराय बर' थुनलाइ आफादनि आफादगिरियाथ' खोथा होखाबाय आरो लोगोसे फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'जों जों दाबो कन्टेक्ट खालामनो मोनाखै नाथाय जों मिजिंथियो बिथाङाबो बाव नुजाफैगोन जों बेखायनो सानदों जे बेबायदि जोङो जोंनि बर' समाजनि गोनांसिन बाथ्राफोरखौ बेबायदि मानसिफोरनि साननाय हनायजों जों गोरोबहोनानै रायजोफोरनि गेजेराव जोङो बुंथिनो हायोब्ला जोंनि जाय उद्देশ্যनि थाखाय बे आफादखौ जों दादों बे आफादनि उद्देশ্যआ माने जाफुंगोन होननानै जों मिजिंथियो